Sini khang nai tong nai jado tahuk tai buhuk song singol jaraw hain hai phai sok baijak khumulungi dogmali hatiwo ani yang yagra phasik nubi man khana lai thangnai 6 tarik January ni simi indefinite period ni bagai tai NRC ni sanmongo indefinite period ni bagai abo sini ya CA no chejaboi abo no bahai indefinite period ni bagai lai thangnai 6 tarik ni simi IPP ni sidin demonstration chongmani jingol jaraw thik phai sok baijak khumulungi dogmali hatiwo ani yang yagra phasing onor Korang kisalai tongmani nubi manka teo bahai kena tini baike salcar adi nengai tongo tini 13 tarik Januari independent period ni bagai busuk sallogi tongno tongya borok busuk surati aing saka central BJP habang bai kok salaika ang cai tok nai cross bai kok dasai mano anyang yagra phasing MLA IPP ni MLA Prasanto Deborma tongo bobai thedeni kok salai nai Narago jaraw nugui tongo sini khorang ni kathang awai mong khumulung dogmali hatini simi ang malaika MLA Prasanto Deborma bai sanobono sengani musungo tini bai ke salcar sar adi ngai tongo boba hai kok tuma tong hase hapang hagotor hapang BJP ni bekhakti boba hai response ba boba hai kok tuma ro phai sok bai genin thani kise khana musungo tini jengnukha hangnai January mas ni 6 tarik ni simi sombar ni simi tini sujora 8 din chole tongo chini gono obostan main chini dabiungkha chini ADC area no chung total hostes namnani ebon chini দ্বিতীয় dabiungkha je lai thangnai January 10 tarik 11 tarik uccho kokho nimno kokho je citizen amendment bill pass sungui tabuk 8 tung thangmani abuno batil mak laini Tripura ni bagai tei kaisang ka chini orwo je o jagao sung je sini Tripura o jebabe illegal borok phai tongkha borok no phataro mar hornai sung abuno salai tongo main klai tinta dabi abuno tuya koi sung je অনির্দিষ্টকাল নিবাগে গণ অবস্থান খালাই তংমানি চিনি এডিসিনি সদর দপ্তর যে খমুলঙ্গ আবো তাবুকসুক জরা কন্টিনিউ চলে তঙ্গ এবং তাবুকসুক জরা চুং সাইমাকা যে চিনি নর্থ ইস্ট নিবাগে বুস্কাঙ্গ যে সিটিজেন চিনি 6 শিডিউল অ্যামেন্ডমেন্ট নিবাগে চিনি পার্টি IPF তিনো কাইসা মিটিংগো শিলঙ্গ খবর রহরজাকা ইদানিং নো আরো চুং থাংনাই তৈ চিনি হাসতে হাপাং নিয়ঙ্গই তাবুকসুক জরা কোনো গ্রিন সিগন্যাল চুংমানিয়াখো বনি বাগৈ চুং যেসুক জরা চুংবাই রাজ্য সরকারনি চুংবাই একটা শরিক দল হাইফানো যেসুক দিন জরা চিনি CM এবং চিনি ইন্ডিয়া গভর্নমেন্ট অংয়াখেবা চিনি হাসতে হাপাংনি যে রাজ্যপাল যদি जोंनो कोनो कक साया हांगाखे जोंमै कोनो कक डिसकास खालाया हांगाखे चिनि म कन्टिन्यू चले हुई थांनाय एवं अकमनो मयतो खालायना मुसुंगो विशेष खालाय जे सिटिजन अमेंडमेंट 8 उं तंगमनि बेपारो 2016 नि जुलाई मासनि 17 तारिख भारत सरकार पयला सिगां जेबाबे आजरानि चिनि इन्डियानि होम मिनिस्टार राजनाथ सिंह पार्लामेंट सिटिजन अमेंडमेंट बिल नो प्रस्ताव खालायथुका एवं आगस्ट मासनि 11 तारिख 2016 सिटिजन अमेंडमेंट बिल नि बागै जे लोकसभा व पार्लामेंट जे कक्ति सावै गोबांमा बरक साजाक यावंगया कवै जों आजराव गोबांमा बरक साजाक यावंगनि बागै जे सिटिजन अमेंडमेंट बिल नो एकटा निनि सिलेक्ट कमिटी मार हरनाय हिनै राज्य सभानि 10 जना एवं लोकसभानि 20 जना टोटल 30 जनानि जॉइंट पार्लामेंटारि कमिटी खालाया कवै दनमानिया गुलो जों नुखा अबनो 2020 नि जे जानुवारी 10-11 तारिख उच्च कक्ष निम्न कक्ष बिल पास खालाय प्रेसिडेंट नि साइन नाया कय ताबुक 8 उंगै तंका आबनि बगै जों सावो अफ्रो 2016 जेफ्रो भारतबर्ष भारतबर्ष 2016 जेफ्रो चिनि संसद पिसा जाखा कक आफ्रोनो जों आबनो प्रोटेस्ट खालाया कय 2017 नि फेब्रुवारी मासनि 8 तारिख सारा त्रिपुरा राज्यनि एडिसि एरियानो जों 12 आवर्स नि बागै स्ट्राइक खालायगा एवं आ स्ट्राइक खालायफ्रो आं दालायखेनो दुख नांगो सिनि गंदार तैसानि निपेन्द्र त्रिपुरानो खबै खोयाय तुलासीकोटनि sei गोपालनगरनि चिनि ताखुक फरक बानो खबैया कवै गोबांमा बरक बोजाखा तानजाखा सकजाखा आफ्रो चिनि
তাবু গণমুক্তি পরিষদনি সেই জিতেন চৌধুরী সং একটা কিছু কক সালিয়া বনি বাগৈ আং সানা মুসুङो তাবুকে সিটিজেন অ্যামেন্ডমেন্ট एक्ट उंगमानि यागुलो बरकसे केस रै दङ आं साना मुसुङो खवाइ सामपावारनि sei जामतिलानि परेश देबबर्मानि दुगाननो 8 तारिखआव स्ट्राइक खालायथानिओ बरकनि नकनि बरक सापुत दङ हिनै 9 तारिखनि हर परेश ताखक अकरा परेश देबबर्मानि दुगान सकसावै रोखा 10 तारिखआव जों थाङैयाखै नायै कम बेसि जों सरकारक रैबा बरकनो खायरकमानि जानोगै रां पैसा किसा मिसा रि काबै फायो आनि नगो ताबुकबो बिनि दुगाननि माइरं कखाम बिनि दुगाननि गतै कखाम बिनि दुगाननि आक्रान कखाम ताबुकबो आनि आरमारियो सुयाखै तंजाखनो बनि बगै आं साना मुसुङो जे जागाव जों आनि थाने ताबुकबो दंगो जे एनसी दे बर्मानि नेतृत्वे 2016 सिटिजेन एमेंडमेंट बिलनि उंगै थांगै चिनि अवस्था बेलाय हामियावनाय आबनो वान सुगुयाखौ उइनो जों जत बरकनो सिरिनारि बगै एनसी दे बर्मानि नेतृत्वे सिटिजेन एमेंडमेंट बिल 2016 अपयनो 20 टाका रां बाय फालै जों प्रचार खालामगा पियाबा गोबां मा राजनीतिक रक आबनो गुरुत्व रिलिया आबनो खुनजु कान्दिया ताबुक लागुं थांनाय प्रकाय माया कान नांलाय दङ आबनो जतनि आनि बखा दुख नांगो आबनि बगै जों तिनि हाय जरावबो ओ एडिसिओ सिटिजेन एमेंडमेंट बिल नो अपोज खालायो एवं चिनि त्रिपुरालेन 7132.56 वर्ग किलोमीटर त्रिपुरा ट्राइबल एरिया ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल नो फुलफिल स्टेट जों सामनानि बागै सांगरि खाजाक यागो दाबरक तैजाक चिनि मुभमेंट कन्टिन्यू चलै थांनाय बनि बागै आं रिपीट खालाय साना मुसुङो 2017 नि जुलाई मासनि 10 तारिखनि सिमि नेशनल हाईवे रूट जेबाबे जों स्ट्राइक खालायका आबोनि स्ट्राइकनि फल जों मांखा राज्यपाल एवं आईपीएफटी पार्टी आईपीएफटी त्रिपुरालेन मुभमेंट खालायनाय एवं केंद्रीय सरकारनि त्रिपाक्षिक आलोचनानि बागै जों जे मुभमेंट खालायमानि सक्सेस जोंखा आबोनि बागै जों जे चिनि हाई लेवल मॉडलिटी कमिटी खानानै जों सक्कमुखा एवं अमहायके धाराबाहिक भाबे त्रिपुरालेन नो जों सानै फाइ दंमोन बागै आलादा हास्ते खालायनानि साइ खायमानि बागै ताबुक एडिसिओ आपनि संक मीडिया निश्चय नुखना जे चिनि एडिसिनो जेता 30 टा सीट दंमानि राज्यपालनि मनोनीत 2टा दंमानि 28 टा जागा कन्टेस्ट दंमानि आ जागाव जों 50 टा माननानि बागै जों ताबुक राज्य सरकार आबनो राज्य सरकारनि जे कैबिनेट पास खालायका एवं जेता जेसुक दप्तर आगि तंगमानि हलाय ताबुक बांगै 43 टा दप्तर उंनानि थां दङ आबनि बागै आबर कुंखा त्रिपुरालेन उंनानि थांताने चिनि तै प्रासारकनि चिनि एडिसिनो जेता बेकिसा क्षमता फाइ तंगमानि आबनो आं मनिक्लायो एकटार पर एकटा पिया बां स्राय स्राय नांना मुंना मुसङो हासेनि गोबां मालुकुरक न बहायके कक्सिन जामं किसाजाक त्रिपुरालेन न सानदैया खायनानि बागै से मॉडलिटी कमिटी एडिसिनो मोर पावर दालबिदाल डेभलपमेंट रक हागतर हापां हासे हापांनि बागै खालाय जागै दङ बे आबरनो खनों बहायके फिराव बुंगोनाय आं सानानि मुसङो नायदे त्रिपुराहा मार्जार एग्रीमेंट उंगमानि कक जों जतन साइमानो 1949 15 अक्टोबर आबुनियागुलो गणतंत्र डेमोक्रेसी उंगै थांगा गणतंत्र डेमोक्रेसी पृथ्वीनि बृहत्तम संविधान भारतबर्षनि संविधान आ जागाव बसावे आं साना मुसुङो तै प्रासाद फारकनो मोथांनानि हा दफा जातिनो रक्षा खालायनाय हिनै अ जागाव एबीसीडी 26 टा लेटार पाइ थांबायके राजनीति खालायमानि आं सानानि मुसुङो अमहाय खालाय अ जागाव जों जेबाबे जों नुखा अ जागाव चिनि गणमुक्ति परिषद जीएमपी जेता टीयूजीएस तारपरे टीएसपीपी टीटीएनसी आईएनपीटी एनएसपीटी टीएसपी टीपीपी एनसीटी आईपीएफटी टीयूआईपीसी থেকে শুরু খালাইয়াকো गोबां मा राजनीति आसायमानि जोंनोगो आबनो कारिबो थामसि कुटुं उंनानि बायद्य उंखा अमहाय खालायै डीएनबी डीएनएलएफ एटीटीएफ टीपीडीएफ एनएलएफटी नयनबासी एनएलएफटी विश्वमोहन देबबर्मा एनएलएफटी मन्टु कलय एनएलएफटी सबीर देबबर्मा टीपीडीएफ एटीटीएफ रंजित देबबर्मा থেকে শুরু খালাयै गोबां मानो हा दफा बरकनो मुक्त खालायनानि बागै अनेक राजनीति आसायमानि जोंनुखा फियाबा जे जागाव गुबै कगनो साना मुसुङो 1966-67 आजरानि टीयूजीएस नि नेतृत्वे जेबाबे
ओ जागाओ बरक द फानो मोथांनानि बागै 6 शिड्यूल सानमानि 1984 6 शिड्यूल जों मानखा ओ 6 शिड्यूल जदि मानियाखाय तिनिओ खोमोलों हाय जागा बलं गैतम खामो ओ 6 शिड्यूल मानखा सिनि थै रलायमानि बागै अमाहायकिनो ओ 6 शिड्यूल न जेसेबानो बरक सालायतंगो 6 शिड्यूल बा सुंसि सानो गोबां मा राजनीति दलक सालायतंगो बेयाबा उपजाति जे सिनि उपजाति जुब समिति जेबाबे उपजाति जुब समिति एवं मुया जानाय गदक जानाय हिनै 6 शिड्यूल सुनामनाय कक बरक मारनाय हिनै फाइट खालायमानि बागै जों मानखा पाबुकबो ओ जे 6 शिड्यूल एरिया न 7132.56 वर्ग किलोमीटर न कताल हास्ते सुनामनानि थांखाने गोबां मा बरक केबेंगै दङ हिनफानो जों मने खालायो आबो या सियाग बाक्सा समान करे बाक्सा केबेंनाय तंनाय बाक्सा साजाकनाय तंनाय हाइफानो एज ए पॉलिटिकल लीडर हिसाबे एज ए दफानो हामजागो हिनताने हिसाबे नों तुमि एकदम ताई बोली আমরা উত্তম না হইব কেন নরক সাজাক এফানো जों সাজাগো সাজাকনাनि পার্সেন্টেজ बाङै दङ आबोनि बागैनो जों धाराबाहिकभाবে सिन महानो ओ एदिसिनो जों पूर्ण राज्य सुनामनाय एवं सुनामनानि बागैनो जों बास आइबिएफ डिरेक्टर तो टिप्रालेन न सानो सेपारेट स्टेट न सानो याबा बीजेपी हागतर हापांनि बखाकै ओ टिप्रालेन न सानदैया तंनानि बागै मडलिटी कमिटी खाजा गाबनो सांसराय सेरेंना मुसुमनि आबो कि सयदा टिप्रालेन न सानिया तंनानि बागै दा टिप्रा सारनि बागै मडलिटी कमिटी खाजा का लैंग्वेज न डेभलप खायजोंनाय बिनि कल्चर न डेभलप खायजोंनाय जाते टिप्रा सारक ताई टिप्रालेन दा सानथुं हनै आबो बालायखे हामबाय 2018 नि इलेक्शन 18 तारिख जे इलेक्शन कन्टेस्ट लाइका 12तम त्रिपुरा विधानसभा एवं मार्च नि 3 तारिख राजा लंका 9 तारिख 9 जना कैबिनेट मिनिस्टर शपथ ग्रहण खालायमानि यागुलो जों पार्टी आईपीएफ डिरेक्टर चिनि 2009 नि हयते त्रिपुरालेण्ड सानै फायो एवं भारतीय जनता पार्टी त्रिपुरा राज्यनि बरक त्रिपुरालेण्ड न अपोज खायतंगो बियाबा आ अपोज खायनाय बाय आईपीएफ तिसि अलायंस गवर्नमेंट फायतंका बरक खूब वाना लायका बरक खूब एकटा चिंता लायका आबनि जागाव आं सानानि मुसुंगो अमहाय जेता जों सायतंगो त्रिपुरालेण्ड नांगो बरक साव त्रिपुरालेण्ड एनसी देबबर्माते त्रिपुरालेण्ड सानलिया त्रिपुरालेण्ड नि कारै जों हाई लेवल मॉडलिटी कमिटी खाई त्रिपुरा सारकनो स्वावलम्बन खालायति सानानि बागै गोबां प्रोजेक्ट सृष्टि खालायनाय गोबां डेभलपमेंट खालायनाय एडिशनल रां गोबां रनाय अनेक किसु टक सामानि जोंनो हाइपानो आबाबो सयनो जे त्रिपुरालेण्ड न सानदिया तंनानि बागै न मॉडलिटी कमिटी खाजाकमानि नों साकबाय थां बटिखि आबो नतो आबोले त्रिपुरालेण्ड न सानदिया खायना बागै हाई लेवल मॉडलिटी खाइया हाई लेवल मॉडलिटी सिनी इंडिजिनस पीपल ने लैंग्वेज कल्चर डेभलपिंग यांगै तंका इकोनॉमिक्स डेभलपिंग यांग तंका आबोनो डेभलप खायनानि बागै हाई लेवल मॉडलिटी डेभलप सिं थांबाय गांगा मॉडलिटी कमिटी बाय त्रिपुरालेण्ड साननानि जागा तो तंगला आबो हाइनि थानि बागै पान्थुं ओ डेभलप उंखा ठीक आसे उंनानि बागै कगै तंगो हाइपनो कार्यकरी उंयाको एवं कार्यकरी दांया आबो त्रिपुरालेण्ड न केबेंनानि हिनि गोबां बररक न त्रिपुरा सारक ताव नुगै तंगो स्टाडी खायै आबोनो नुखा जे त्रिपुरालेण्ड न केबेंनानि बागै नाव कायसा पॉलिसी हिनि न आबोनो बिसास जाखाय आंले आबोनो बिसास खाया नायदि जों तेलेंगाना जे आंध्र प्रदेश नि तेलेंगाना कताल हास्ते 2013-14 उंनानि थांग तंगो उंगै तंफ्रु जोंनुगो आरो कायसा श्री कृष्ण कमिटी हिनि खाजाका आ श्री कृष्ण कमिटी नि होयतेसे तेलेंगाना मानो नगे त्रिपुरालेण्ड नि मुभमेंट खायमानि जागाव जोंनो डेभलपमेंट खायनानि बागै कायसा हाई लेवल मॉडलिटी कमिटी खायका ठीक न हाई लेवल मॉडलिटी कमिटी खायमानि बिसिति बना त्रिपुरालेण्ड नि प्रोसेस सुंगै मानो किन्तु त्रिपुरालेण्ड न का सुनानि बागै हाई लेवल मॉडलिटी कमिटी खायो हिनै आं मने खायया व्यक्तिगत भाबे ताउते कायसा पाइथाक दारा न सुनानि मुसुंमानि गांके लाइथांनाय सालनै सेगनो जों नुगै मानखा सीएन केबेंगै हासिनि त्रिपुरा सारक न हासिनि थंग्रं बदलक न थानसा खायनानि साइटक महाराजा प्रदुत किशोर देव बर्मननि आ साइटक मुंनो सीएन केबेंगै आबो हाय मुभमेन्ट नों साकबाय थां बबा हायके नाहारै दं बबा हायके नों थिरमर बालाय न हामबाय आं अजराव लाइथांनाय सालकिसिसा सिगां खूब सम्भवत खोना 9 तारिख जेबाबे सीएबी बिल न का सुनानि बागै त्रिपुराव लागु खायता मानथुन कार्यकरी खायता मानथुन सामगो थेपायता मानथुन नै नन पॉलिटिकल बुमुंगैया कवै महाराजा प्रदुत किशोरनि नेतृत्वे जे दसरामो बिग गैदारिं खालायका काहामकक फियाबा आं साना मुसुंगो जों अन्तत पक्षे आं जे नुकमानि हा दफा त्रिपुरा सारक न थांनानि हिनै
NGO উপজাতি যুব সমিতি বো আগিও NGO ni samung khaimani itihas nogo buto contest khlaiya hinei okrarokni bisingo samani khnao ebong chini Tripurani laibu mano naike Kutnabari jebabe soksajak pro sei jut sorkarni amalo sei nini sampawani ujan moidano Assam Rifle bai rep khlaijak tongpro chini Sukram Debborma chini Shoshi Mohan Debborma SDM তারপরে ডিএম সুকরাম দেববর্মা SDM শশী মোহন দেববর্মা থেকে শুরু খাইয়ে কল্পনা জমাতিয়া থেকে শুরু খাইয়ে লবি রিতন দেববর্মা বোথার জায়গায় তংপ্রো বড়রক জাতিয়া বড়রক পার্টিয়া जों জাতিসে जों মুভমেন্ট খাইনে হিনে খাইলাই যাও অমহাইনো তাবুকবো 2020 ni citizen amendment bill no lagu khaimano sajak yengui जों पार्टिया जों जातिसे हिनै फाइलायो फियाबा आबो बजरावो बाहायung थांनो आंगाबनो सानानि मुसुङो एक समय आस्तबलनि बुमुंनो नरुइ जे समय आस्तबलनि बुमुंनो नरुइ स्वामी विवेकानंद खाइना थांप्रो जॉइंट एक्शन कमिटी मुभमेंट कमिटी हिनै जॉइंट एक्शन कमिटी जों अरबो जत्त पार्टिया जों थानसा हिनै फाइलायो एक समय महाराजानि तांजाक उज्जयन्त प्रसादन बुमुं नरिया गय त्रिपुरा स्टेट मिउजियाम खाइना थांप्रोबो जों पार्टिया जों जतनो थानसा हिनै जॉइंट एक्शन कमिटी हिनै गेदारिं फियाबा उलखे आहायना हाय सामप्लिनुगो आबुनि बगे आं सानानि मुसुंगो लाई थांनाय दसरामनि प्रोग्राम बेलाय काहामको फियाबा अबो जदि सालसा जदि पार्टी हुंगै बासा कांगके बररक हायनो हाय फिया पार्टी हुंगै जदि न नुकजाखांगके आबो किनरक किदाकिरि जे IPFT जेबाबे त्रिपुरा सारकनो लीड खाइ दं माने आ लीड महाराजा खाइ पार्टी सिनामायाव गथान आबुन्दा गिरिमान नंथनि दं आइपि रं अच्छा जदि IPFT पार्टी न सुरु खाइगेता महाराजा नेनजुनि यागुलो आबुनो याकनि बुइखुमु लरे मा सुपानो आं व्यक्तिगत बादे एवं आनि खुवाइ डिभिजन एवं IPFT फियाबा जत IPFT लिडार रं फगनो खनावो बुइला NGO बेन चेंगनाय उलखे IPF पार्टी सिनामनाय महाराजा ने फिया पार्टी सिनाम केले Suppose in fact party sinam kala IPFT leader on IPF party tamo khoti tong tamo kebe mung tong abun sinam tong belai hambai लाभ क्षति पॉजिटिव नेगेटिव तमो क्षति हिंगके जों सानो 12.5 लाख इंडिजिनियास नो जों मथांनानि बागै त्रिपुरा लैंड नांगो चिनि शासन प्रशासन नांगो सिसियोतिता डिपार्टमेंट चिनि नांगो पूर्ण राज्य चिनि नांगो जों सानो इनके बरखाय सिटिजेन अमेंडमेंट बिल सानो जोंबो सानयां सानो इनके आ जागाव सिटिजेन अमेंडमेंट बिल मानना बाय पूर्ण चिनि सेफ गाइड जों उंया सेफ पूर्ण फुलफिल सेफ जों उंया चिनि हा दफानि आबो परिष्कार एवं निनि जे सिटिजेन अमेंडमेंट बिल बाय जों संपूर्ण र मथांजाकनाय आबो उइमानिया आबोनि बागै जोंखे संपूर्ण मथांजाकनायनि बागै आलादा पूर्ण राज्य सानो अंके बरगले पूर्ण राज्य सानयांगके सानमानि पार्टीनि आइडियोलॉजी पार्टीनि सानमुं पार्टीनि डिमांड आबो काहा जागाव दङ बेबा हास्ते हापांगो बीजेपी हापां बायलाइन जोंनि हास्ते हापां खामानि यागुलो IPFT आगिनि आप मुभमेंट तो क्रिखा IPFT जे डिमांड न सुदु सानलागलिया विधानसभा कखनियापन टिसारगिया आबो नरक साइ दंफान हासेनि लुकुरक ताव आबो हाइके नुहुरै दङ नरक न आबोनके बहाय फिरक दं संस्कृत बाय कायसा कक दङ सत्यमेव जयते हिनै गुबै बनजि दिनाय आं जदि पगियाखाय 2018 नि 23 तारिख त्रिपुरा विधानसभा बीजेपी IPFT नि पहिला विधानसभा आछगो एवं 2018 नि मार्च नि 23 तारिख पहिला आछगो एप्रिल मे जून जुलाई आगस्ट सेप्टेम्बर अक्टोबर नभेम्बर डिसेम्बर 11 मास नभेम्बर मास नि 27 तारिख 2018 27 तारिख 11 मास 2018 त्रिपुरा विधानसभा पवित्र विधानसभा हम्पी नगरनि विधायक सिंधु चंद्र जमातियानि बिसिंतै त्रिपुरा लैंडनि कक पहिला साजागो एवं 2019 नि मार्च नि 2 तारिख नि अधिवेशन आं निजिस प्रशांत देबबर्मा एडीसी एरियानो पूर्ण राज्य त्रिपुरा लैंड मार्क लाइनाय हिनियाकै आं निजिस कक साइतंगो त्रिपुरा विधानसभा तारपरे बो साया हिनतंगकै आबो बरगनि बेपार कबय नुकजागै फायनाय आबोनो आं सारनानि मुसुंगो कबय नुकजागै फायनाय परिष्कार कक एवं किछु बररक गोबांमा साइतंगो त्रिपुरा लैंड सानलि आंके आपनि संत नुगैतंगो जत सोशल मीडिया नि बिसिंगै लाई थांनाय फेब्रुवारि मासनि 2 तारिख न्यू दिल्ली नि जंतर मंतर बाहाय
অবস্থা হংলাই তং আবু তক তালকে সালন তো গিয়া এবং সেই নর্থ ব্লগ সিনি হোম সেক্রেটারি বাই जों কক সালাই তং আবরক তো যত নুকজা পাইথাও দাঁড়ানো সিনানি মুসলমান ইংকে লাইট থাंनाय যে 11 ডিসেম্বর 2019 সাল CAB नो केबिन गया दिन नो CA खा जे लेट मन्त्रीलाल काइपें सामं सिटा थांनाय रंग यागो साल कटां कथां बोथारजाक माने तेयावबो हाइकेना ते गेसे पार्टी मुं रनरंनि IPF नि सिदिन डेमनस्ट्रेशन प्रोग्राम नो सेकेंड नि साल जे बुरै बररक रिसार्च सरै ट्रेडिशनल कानमुं सुमुं रिगनाय बाय अ जागाव लाहार आसुक माने आ मांगनि न अद्दनग्न खाकसा लेंता नै दाल बिदाल ससियेल मीडिया इनके कैसे न्यूज़ पार्टिकुलर न्यूज़ पेपर पिल जाक खाफिया बा पार्टी नि बखा कै ताबुक ब खादुमानि प्रेस रिलीज ग्रै ताइ अब हाइकेन खबजा टिपरा साबथार जाक मानि बजे सापान पार्टी खाइथिं आबन तै कदर मुभमेन्ट बा अरन नि डिमान्ड खबलिया जे मन्दिलाल काइपें बथार जाक मानि ताव गरम जाय खाबन रमजान नांनाय नि बहाय फिरमु सिनि लाई थांनाय 11 तारिख CIB बिल न अपोज खलायै रेली खलायै फिरक नंग्रो सिनि मन्दिलाल काइपें तेल्यामुरानि थैका बेलायखे दुख नांगौ बरक जों हासागाव बरक मनुष्य हंगे आचाय फाय जतन सालसा मार थैनाय बरक मृत्युशील आबत्ति हाइफानो हा दफा जातिनि बागै बथै थांमानि रांसाकनि अक्षर बाय आबो सैजागै थांनाय एवं बिनि नकनि बररक बाय बाक्सा जों पार्टी IPF तिरक शोक प्रकाश खलायो एवं खा खामानि जों जानगो एवं बिनि आत्मा शान्ति उनथन आबो जों नायो आबोनि साथे साथे आं सानानि मुसुंगो त्रिपुरानि लाइबुमाओ अन्ततपक्षे बिनि बमुंनो जों सैनाय एवं जों जदि सुजुग मानखाय 0 आवर फानो 2 दिननि विशेष स्पेशल जे अधिवेशन फाइनाय 17 तारिखो आसुकनाय आ जागाव ताकुक मतिलाल काइपें थैजानाय बिनि अंगै बिनि लीगल जस्टिस माननानि बागै जों विधानसभाव कक्ति सानाय सुजुग मानखाय एवं सय दोषी रत्न नायतुगै रमै शास्ति रिनानि अंथन आबनो जों नायो एवं चिन्तिनि बायंगांके तालसाङै सालनै अंखा 32 दिनङै दङ ताबुक ब खरकसा कालप्रिट फानो रमजायाखौ ओंके रमना नांनाय नरक तो खरक कायसा राजनीतिक बदल रिजनल पार्टी त्रिपुरा सानि बागै खरां दिसनाय शुद्ध मात्र त्रिपुरालेण्डनि बागै सिमिया त्रिपुरालेण्ड साना थांतिनिव CA केबेंना थांदिव गोबां त्रिपुरा सारक बोथारजागनाय बुजागनाय टर्चारिं खालायजागनाय आबाहाय टर्चारिं खायजाग मारक ना बाहाय बोथारजाग मारक तागु रमजागिया तागु जास्टिस मानिया नरक खरां दिसाया विधानसभा तिसामा बाय सिमना ब जास्टिस माना बायके बानसा बलायखे हामबाय कुथुके जदि डीपली जदि वानसुक कांगेखे BJP IPF ति गवर्नमेंट नंथन उपजाति युव समिति कांग्रेस गवर्नमेंट नंथन CPIM गणमुक्ति परिषद एलायंस गवर्नमेंट नंथन जे कोनो गवर्नमेंट फानंथन जों माइनरिटी उन खामानि बागै सिनि टोटल कक नांसोगिया किसा मान सीमित क्षमताओ दङै जों खलायलाय मा दङ बनि बागैनो हासिंगो आं साइथांगा साल कथां आगरतलाव SDM सुकुराम देव बर्मा कगै बुथारजाक मानि खरकसाफानो रमजागलिया साल कथां जेबाबे सिनि कल्पना जमातिया बाय वासे वारें खलाय बिसा जराव तालका हापां दंमानि आलका बदलनि हापां बरक चालगै दंमानि बरक से रमलि हानि नरक एलिगेशन ति सामानि सादा दं बिरोधी पार्टी गै नरक ताव हापांग दङै दङ नरकनि सरकार नरकनि पुलिस रमै मानिया लुकुरक कक सिजा मुंति साइ दङ नरक ता बभागि फिरो मुंत राइट आं सानानि मुसुंग आबो ठीक नों जे सामाने तारपरे के कल्पना जमातिया विशाखापत्तनम तलां बुथारजाका आफ्रु CPM गवर्नमेंट अर तंग कक्ति सालायो कोनो खाइमेया जोंबो खाइमेया बाहायके खाइमानाय आ कक सिजा मुंति सामानि न रारा चरण न तिब्रासान बागै मुंसापान कक साइमानिया खाइमानिया नि माने अब ताबो बेथ अब प्रमाण नों खामान सिबले अब प्रमाण नों या कारण लाई थांनाय 2018 व 1910 रामो जे घटना 8 तारिख जनवरी जे घटना पार्टी लाइमानि न जों IPF ति गवर्नमेंट नि पार्टनारशिप तंगमानि बागै एमन कि खरकसा डॉक्टर एवं खरकनि पुलिस फियाबा जे अर्डर नाय ताबो गरम जाया खो ताबो बो चाकरि खाइ बेतन का मानै तंगै तंग आबनो ताबो तिब्रा सारक जस्टिस मान खाने केबो खाफुरै छायाको सुदु मात्र नरक हापांग तंगमानि बागै नरकनि खोगो सिनसे खानाको जे अब जस्टिस मान खाने बाबाय फिर मुस तबे विधायक विश्वकेतु देवबर्मानि बिसिंथै एसेम्ब्लिओ कक सालायजाका एवं सामयिक जरानि सालायजागमै बाय जस्टिस मान अब फेलायो सामयिक जरानि बागै बरकनो सस्पेंशन खलायका 2 जन पुलिस एवं 1 जन डॉक्टर न हयतो ताबुक तैसे बर खलाय तंगना आबनि बागै जों आसुक बाय याकार याको बरकनि सटिक विचार जों नाय तंग ताबुक एवं जों सानानि मुसुंमानिखे अरबो 60 एसेम्ब्लि सीट नि जागाव जों माइनरिटी
जों मुंनि थांखा आबुनि बागै एडिसि नो जों चिनि नो मेजरिटी विधानसभा सनाम मांखांखाय जों सঠিक जास्टिस माननाय आबुनो चिनि ना हारमु आबुनि बागै असक थाइबाय सीट बारिनाय 60टा जागाव 70 टांनाय अरबो 48 टांनाय माने सीट बारि मा बाय सिमदा टिपरा सारक बुथारजाक तंमाने रमजांनाय रक रमजाक बायनाय बुथारजांनाय रक नि बरक जास्टिस माने आबो बबो हायकिन যদি যদি जों एडिसि नो पूर्ण राज्य खाइमांखांखाय सापोज रमदि 50टा सीट 12.5 লক্ষनि बिसिंग निनि ओबीसी एवं आनरिजार्भ प्राय 2 লক্ষनि मतो तंग तंग उंगै मानाने बरंनि ताबुक 3टा जेनारेल सीट तंग तंग ताबुक मास मारा खबियाखै 50टा सीट जदि त्रिपुरालेनि 50टा एसेंब्ली सीट ngakai ungana 10टा no बाकी 40टा सिनि तंग तंग जार फले बाकी 40टा तंग तंग पुरो मेजॉरिटी मस्ट बी ग्रांटेड बाय द पीपल फॉर द पीपल कॉन्स्टिट्यूशन नि जे रूल्स तंगमानि आबुनो जोंबो लागु खाय जोंबो पूर्ण सिनि सामुंनो जों ख्लाय माने पियाबा ताबुके जों मांगला माया तंगफानो जों नासिक तंगला जततुकु मानसा एलायंस पार्टनरशिप तंगफानो जों आबुनो एकरिगै तंगनाय जों आबुनो अपोज खाय तंगनाय पियाबा राधा चरण बाबू संनि एवं जितेन चौधरी संनि अगुर बाबू संनि आमालो जेबाबे त्रिपुराओ सामुं कापने संनि चै सैमानो एडिसि एरिया बिसिंगो से 13,000 बाबो जद त्रिपुरा सारक खेल खाय तंग त्रिपुरा सारक नायचमै तंग साव बुसक सामुं खायका नरक सामुं खायका बरके खायलिया हनै नरक नि खुगो सिनि नरक सामान आबन सयकुबैया पाइथाबा आं सोंना मुसुं मानि जे जिनि गानमुं जुमुं जिनि रि सानो जिनि रि ग्रायना लासिर जाखाबन तै तामनि स्टेटमेन्ट ना आबो लाचिनानि कगिया कारण सिनि ट्रेडिशनल सिनि कालचार न तुई ओ जाति गोष्ठी 5,500 বছরং থামানিয়াগুলো চিনি কালচার কমায়াকো চিনি কক কমায়াকো চিনি কানমুং কমায়াকো আগিনি জরাও চিনি নানা দাদা সঙ্গে আমালো सिक्ला जोग सास्लक सांगै फाइकांके आनुষ্ঠাनिक भाबे चालाय नंलाय खलाय रिसार्च हरिलाय मारक जों नुगो आबो तो कोनो एकटा नाबा आबो कतालके साजांनाय को गया फियाबा आ कानमुं चुमुं न अर्धलग न खाकसा लेंता नै न्यूज़पेपर प्रिन्ट खायै खबर तिसा जाका आबो नसे साव माने चिनि बरम आबो तै कतालके साजांनाय को गया आबो चिनि कानमुं चुमुं आबो चिनि हुकुम मुकुम चिनि बरम फियाबा लाचि रजा खाबो तै सिदिन फिर मुताम आनसा बेलाय कक सानानि थांकांके आबो न अर्ध नग्न हिसाब आं कक न सानामुसुंगो जरा जे media abo kaisa ustamba ekta nok tangthane 4ta pillar je pillar 4ta pillar side kunane strong foundation kahamung khangke abo kaham je media jodi soy reporter media jodi gubui kok sana thangke omo haike one side kai kono dino phano saimano hinei ang khakhaia boni bagai ang sana nimsungo jara omo haikle je paper saitangka je news ritangka borongni thane ani koimung karon abo omo haiki je samani abo sampurno bol message sampurno hamya aboni bagai जों order lognia awbai singla sinani ko gya जोंनो ADC bisingo se 100% rules tar lagu khlai 70 jona borok sep nai tango जों 30 jona che mano othoso 12.5 লক্ষ ADC bisingo 2 লক্ষনি মতো ওয়ানজিদো ফানি বরক তঙ্গ বাকি जों তঙ্গই তঙ্গ আ জায়গা সে চিনি মান থাইনো সে বরক সেক না হারো আবো বুসক লাসিমা সিংসা এবং চিনি লাচি জাগি যদি নরকনি বদল লাচি জাগি তঙ্গা পেপটি বদল लाची जागै तंखांगा ताबुक बो कायसा प्रेस रिलीज गरै ताबुक बो खादमानि कायसा साख्लाय मुं गरै हासेनि लुकुरक हासेनि टिपारा सारक अबन कायसामै नाय तंगो जे कायसा आईपीएफ टिनि खादमानि सिडिन डेमोन्स्ट्रेशन पान्दावो कानमुं सुमुं न बाहायके लाची रजाकमानि आबन तैसे कायसा सोंमुं आथाय जाकताबो आनसा नायदे आबनति प्रेस मिट खायजाया कक कतर आबनबले आबनति खायजागिया प्रेस रिलीज खायजागिया कक फिरक कक साजागिया ओंखाय अरवा कक सानमुसुंगो आबो अंखा चिनि थाने नाथिं आबो चिनि थाने किचुया चिनि हा दफा चिनि 19 दफा इंडिजिनस पीपल नि थाने किचुया मीडिया जे सपानो साइतंथन कोबो रियली जों रिसार्च हरिनो मानो चिनि इमोशनल न जों फुनुगुइनो मानो चिनि ट्रेडिशनल न जों फुनुगुइनो मानो चिनि कानमुं बाय सुमुं बाय चिनि कक थाइ बाय चिनि मान थाइनो जों साननानि थांताने अयनो बरक बेंगाइ तं मानो आबोनो तेमन आइजाया बनि बगै आं सानामुसुंगो रिगनाय रिसानो रिया हिनि आं स्टुडेन्ट लाइफो रसना पिया हासेनि आनि सोंमंगे हासेनि टिपरा सारक अबदा वान सक सिनाय बीजेपी बाय हाबां खाजाकनि बागै आईपीएफ टी सं साना मुसुंफानो सारागलिया साइमानलिया बखावो खानर खानाङै दङ नरंनि कानमुं जुमुंनो लाचि रजाकमानि पियाबा खा सिमि नाङै दङ सारागलिया आबो हागेदा लुकुरक बुजिसिनाय
लुकुरक बाहायके बुजितं आं साइमेन या हाइफानो कमन सेन्स नि बेपार अब कमन सेन्स नि बेपार जे जागाव तुई प्रसारक तागो ओडिशा तुई प्रसारक जेरि गनाय तागो आ जागानो जेता 1952 भाषा आंदोलन खलायै जे जागाव भाषा बांला भाषा सारा ताबुक एशिया महादेश भारतवर्ष बांला भाषा मातृभाषा हिनै वर्ल्ड तो गने जागै तंनाय जाति गोष्ठीनि भाषा बाय रिसानो रिया जों प्रडाक्ट खलायो जों तागो जों सनामो जों बुमुं फारो रिसानो रिसा हिनिया रिया हिमानो आं स्टुडेन्ट लाइफआव प्रोटेस्ट खलायो रिगनाय नो तामनि बगै पासरा कुनु दिन फानंमाया रिगनाय सिनि बरक ताकमानि बुमुं फारमानि कानमानि रिगनाय नो तंनाय आबनो जदि बरि पासरा हिनि तंके आबो बिनि बेपार त्रिपुरा राज्यनि इन्डिजिनास पिपल 12 लक्ष बरकनि बिसिंग कक बरक सानाय रकनि बिसिंग आं कक न कसारना मुसुंग जारा जदि आबनो जदि लाचि जागै कुनु कक साराक यांग तंका जोंनो लाचिमा सिंसा खाइ तंका बीजेपी हास्ते हापांबाय थानसा तंमान बागि कक फिरग्रा यांगुइ तंगके आबो बरकनि बेपार बरकनि वान सुगमा बाय कारण बरक जानि वान सुगमा बायनो जानि जीवन बासाय मानो पब्लिक नि नाहार मुंनो पब्लिक नि मुसुक मानो नरक नाहालिया पब्लिक नि बुट बायनो नरक एमएलए खा हासे हापांगो फाइका पब्लिक तामो नाय तंग पब्लिक तामो मुसुक जागै तंग पब्लिक बबो हाइका बनो मुभमेन्ट खाना मुसुक तंग नरक आबनो नास नासिकलिया नाथिं नै साकांग बाहाय मा तंग पब्लिक आबनो किछु सालिया आं विश्वास खलायो चीनी पार्टी आईपीएफ तिनी जरा कर्मी लीडर जरा डिविजन नि जरा रिजनल कमिटी नि जरा ग्रास लेवल नि प्राइमरी लेवल नि जरा चीनी पंचायत 587 टा विलेज कमिटी ताबुक चीनी यागो तंग माने बिसिंगो मैक्सिमाम चीनी आईपीएफ तिनी थाने तंग कुनु जागाओ आबनो तै क कामंग्रै फियाबा चीनी पार्टी आईपीएफ तिनी एगिंच जे किचामिसा रिजनल पार्टी रक तंग नाय रंनि बिसिंगो न फिया ननो सानानि मुसुंगो सारामेले न महाराजा प्रदुत किशोर आबनो तै सोशल मीडिया वो हादुमानि फुनुगै प्रोटेस्ट खाइका गोबांमा ससियेल साइट तिप्रा सारक सिनाय नुगनाय रक आबनो प्रोटेस्ट खाइका गोबांमा सिनाय नुगनाय रक न आबनो तै प्रोटेस्ट खाइमानि खरं तिसामानि जों नुगै मान खाफिया बा निनि नजर आईपीएफ नि नजर बा नरकनि डिविजन नरकनि प्राइमारि बो आबनो तै खरं तिसामानि निनि नजर क्रै बाहाय मा दङ बो महाराजा प्रदुत किशोर जे कक साइतंका बिनि बिसिंथै जे कक साजागै तंका आं तो परिष्कार खलाय साइर ओ इशुनत आलका इशुनत या आलका इशुया ओ जे चिनि कानमुं सुमुंनो तुया कोइ जे कक साइतंग माने हास्ते हापा मै थानसा तंगै कक फिरक रिमाया हिन माने आबनो मेन कक ब्ले आबनो तुया कोइ आं मने खलायो जों जेबाबे सालाय तंगो आबनो एबं जदि जों वान सुकांगके जदि बररक একটা কিছু কক সাই রিমা বাইনো আবনো একসেপ্ট খাই না হারং গাखाय आं आसा खलायो 2009 नि सिमी पार्टी आईपीएफ ति गोबांमा जुक्ति फुनुगैया कोइ एकमात्र मुक्तिनि लामा त्रिपुरालेण्ड सान काइनो जत्तो सासुकनाय हिन तंगमन यागुलो ताउ बक्स फाइसुगिया खंगाके साधारण आं हिनो साधारण व्यापार जे साधारण व्यापार न तुई जदि बर रखा हामियां तंगे बरनि कपाल बरक न माननाय एवं जे बरक शिक्षित जे बरक इंटेलिजेंट जे बरक बुद्धिजीवी जे बरक समाज शिक्षाय दीक्षाय गोबांमा जागाव बररक सेबक आगुगै तंनाय बररक गोबांमा बरक सैमानि बिसिंथि मैगाजिननि बिसिंथि कक साइ तंगो फियाबा आं गोबांमा बरक न नुगै तंगो 6 मास पर 3 मास पर 2 मास पर पार्टी चेंज सुंगै गोबांमा ngै थांगो अथस आननेसेसरी कक साइ तंगो आबनि बागै आं सानानि मुसुंगो बजेसुपानो साइ तंथन बिनि ब सानाकै साइ तंथन सिनि एंगेल न आनि याप्रि आनि याक आनि बसाकनि फान बाय आं सेनाय सिनि पार्टी नि नाहारमुं सिनि लक्ष्य बस्तु सिनि नाहारमुं सिनि बिजन बाय जों थांनाय अयन बरक अपुस खाइ तंगो साइ तंगो हिने जों आबनो हठात डिसिजन नाहारे हठात आ जागाव याप्रिरिया बनि बागै हयतो सिनि प्रेसिडेंट नि नलेज जों तलांनाय सिनि जीएस नि सिनि सेंट्रल कमिटी पार्टी आईपीएफ नि नलेज तलांनाय आबनो तै सुपल कुपल जदि न जों आबनो तै सुपल कुफल नि दिगियो जों जदि सुपल नि दिगियो जदि जों थां दङ पजिटिभ दिगि थांनाय गके जों आबनो तै कक सानाय आबनो तै जों सिनि लुकुरकन जों कसारनाय आर जदि आबनो तंग्राथन आबो नांगियाखै तो आबनो तै जों साजागला एवं इदानिं सिनि 16 तारिख सिनि सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी नि मीटिंग बतंग दङ हयतो दरकार नांखांके आ जागाव सिनि जीएस संनि बिसिंथि कक सकपाइपान मानो सकपाइ मांखांके आ टपिक्स रंनो तैयाखै आ विषय रंनो तैयाखै आ थीम रंनो तैयाखै कक सालायनो बेलाय के हामबाय सार न आनर खनाय मान खना दालबिदाल सोंनति जों जेसक मानसाक बिनि बिसिंथै नरकनि सोमुं तंमानि रकन नरकनि ककसिलचा मुं तंमानि रकन जों सोंनानि चाइटकखा एबा बिनि थानि कक फिरक मानानि चाइटकखा
Piaba serai sengmung je chini sengmung tongmani babal norok ni sengmung tongmani a sengmung no serai ke directly pirok mung riya phano burok pako gei MLA Prashantoni khuptei IPF ni MLA Prashantoni khuptei norok khanai man khana bono kok pirok runani chaitokha tioba hikena norok ojorabo nugui tongo IPF ni saljarni shalo Tipralen NRC CNO sejabui khumulungni dogmali hatiwo khlaijagui tongo tinibo haino hai saljarni shalobo sidin demonstration program teobo haikena जों साइमानानि जायतखा थाजिं MLA नि खक्तै जों जे फिरकलाय जों जे सोंलायमुं जों जे फिरकलायमुं कक फिरक नरं न खानारका नरक सराय खाना आं आबनो तेविसे कदलके सानानै कगिया जे लेट मन्दिलाल काइपेंनि इसुनतै सोंजाक्का एबा दिशा चिनि रिगनाय चिनि कानमुं चुमुं चिनि कालचारनतै जे लाचि रजाक मानि कायसा कक थुम बेदेगो आबनतैबो जों फिरकमुं बिथानि मानखा